गोजोननाय मोनदों। बेंटलाव मिरु खालामनानै बड'लेण्ड मिडिया नेटवर्क जा निउस पर्टेल चेनेल बेखौ बेवहाय गायसनबाय। आंनि आखाइजों गायसननो मोननानै आं गोजोननाय मोनदों, मानोना जोंनि समाजाव कम्पिटिटिभलि जोंनि निउस मिडियाफ्रा आवगायबोनांगौ। कम्पिटिसन जालायोब्लासो फोसावलायनायावहाय माने मा होनो, पजिटिभलि जोङो आवगायलांनो हायोब्लासो समाजाबो आवगायलांनो हागोन। दा जोंनि गेजेरावहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गेरेमसा हारि दानायनि मुङाव जा बानिजों बर'नि आवगायलांनाय जा बिथिं बेखौ जोंनो होलांबाय। बेफोरखौ गुबुन समाजनि, गुबुन अख्रांनि बा गुबुन हालामनि मानसिफोरनो फोरमायनो थांनोब्ला जोङो खुगाजों खुगा फोरमायनाया सम्भब नङा। बेखौ स्पेसियेलि जोङो निउस मिडिया पर्टेलफोरनि गेजेरजोंसो जोङो फोसावनो हायो। दिनै आसामिस समाजा, बाङालि समाजा जौगानायनि गुबै थांखि, गुबै जाहोनानो जादों बिथांमोना गावसिनि राव, हारिमु, थुनलाइ, आसार खान्थिखौ इलेक्ट्रनिक मिडिया, पेपार मिडिया, पर्टेल मिडियाफोरनि गेजेरजों बिराद गोजौसिम लांनो हाबाय। जोंबो मोनसे जौगानाय हारि होननानै दिनै मुलुगजों सिनायजानो मोनथिजायोब्लाबो नंगुबैयै जोंनि आसार खान्थि, राव, हारिमु, थुनलाइया माबायदि थासारियाव दङ बेखौ मिथिनो थाखाय जोङो प्लेटफर्म मोना। जायनि जाहोनाव जोङो जुदिअ बर'नि गेजेरावहाय पेपार मिडियाया खोब खम आरो इलेक्ट्रनिक मिडियाबो खोब खम, खिन्थु पर्टेल मिडिया जोंनियाव बिराद मोजां आवगायबोगासिनो दङ। जों बेखौ पजिटिभलि गोबानानै लानो आवगायनांगोन। अब्लाबो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं मोनसे बाथ्राखौसो खावलायनो नागिरदों। जोंहा पलिटिकेलि कनफ्लिक्ट थायो। इउपिपिएल दोलो हिसाबै हाग्रामानि बिपिएफ दोलोजों जोंहा पलिटिकेल कनफ्लिक्ट थाखागोन। This is the political conflict, not human conflict. फारसेथिं जोंनि बर' हारिया गुबुन गुबुन धोरोम लानाय, धोरोमखौ गोबानानै लानाय मोनसे गेदेर हारि। बावहाय बाथौआ जोंनि बर'नि गुदि धोरोम। बाथौआबो आरो गुबुन गुबुन दालाय आफाद धोरोम जाबावबाय। ब्रह्मआबो जोंनि बर'नि धोरोम, सतसंगि, कृष्णगुरु, ख्रिस्टियान, जों गुबुन गुबुन धोरोमखौ बर' माने एक्सेप्ट खालामनाय बा गोबानानै लानाय जोंनि बर' हारि। खिन्थु जोङो धोरोमाव आलादा आलादाबाबो बर' हारिया राव, हारिमु, थुनलाइयाव जेब्लायबो इउनाइट। नंखायनो बे इउनाइटेड मोनसे हारिखौ, गेरेमसा मोनसे हारिखौ गेरेमसासिन, गुवारसिन, माने एखे सान्थौ गोनांसिन जों फोरमायनो थांनोब्ला जोंनि मिडियाया, पर्टेल मिडियाफ्रा मेइनलि मैखोमै बाहागो लानांगोन आरो रेसपनसिबिलिटिखौ लानांगोन। नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोंनि गेजेराव जा माने गनायथावै माखासे गथ'फ्रा, माने सानस'नो हायै गथ'फ्रा जे गाज्रि गाज्रि राव बाहायलायनानै जोंनि बर' हारिखौ एखेबारे सोदोमस्रि गैयै, माने सिभिलाइज नङै मोनसे हारि होननानै सिनायथि होनो थांगासिनो दङ, बेफोरखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फोरमायलायनायनि थ्रुयैदि फोजोबनायनि दायथ'खौबो नोंथांमोना लानांगोन, बेखौ आं बेक्तिगत भाबै खावलायनाय थाबाय। सार, बबे बबे बिथिङाव गुबैयै हाबा मावनांगौ होननानै सानो सार? आंनि साननाया पलिटिकेलिथ' आं मोनसे प्रिन्सिपालाव थागोन, नोंथाङा मोनसे प्रिन्सिपालाव थागोन, सोरबा सासेया मोनसे प्रिन्सिपालाव थागोन, this is another matter. खिन्थु जोंनि मेइन मावनांगौआ जादों राव, हारिमु, थुनलाइ आरो आसार खान्थि। नोंथाङा जेसेबां पलिटिक्स गेलेया मानो, you are playing politics for the Boro nation only. नोंथाङा जिखि मावा, दिनै बर' हारिखौ लानानैसो इउपिपिएल दोलो, बिटिसिनि जाथि जनगस्थिखौ लानानैसो इउपिपिएल दोलो, थिग बिदिनो बिपिएफ दोलोआबो बिदिनो। थारमाने जोंनि बिटिसिआव थानाय 35 लाख बर'जों लोगोसे गुबुन जाथि जनगस्थिखौ लानानैसो जोङो दिनै राजखान्थि खालामदों। बेवहाय जोंहा गुबुन इसु थाया। गथिखे जोंनि जा राजखान्थि, बे राजखान्थिया राव, हारिमु, थुनलाइजों जथेस्थ' सोमोन्दो दङ। मानोना बर' राव, हारिमु, थुनलाइखौ जौगाहोनायनि थाखायसो जोङो राजखान्थि हान्जाखौ दादोंमोन। खिन्थु पेरेलेलि जोंनि साननाया सान्थि गायसननो हायोब्लासो जौगाथायखौ लाबोनो हायो। जौगाथाय फैबासो मोनसे हारिया गासैबो बिथिङावहाय जोङो दावगालांनो हायो। बेनिखायनो जोंनि साननाय हनाया गिबियाव राव, हारिमु, थुनलाइ, आसार खान्थि, बेखौ जों जौगाहोनांगोन। नैथियाव जोङो इक'नमि सिस्टेमखौ माबायदि जोङो स्ट्रं खालामनो हागोन, बेखौ नोंथांमोना मेइन भुमिका लानांगौ। दा जेरै हमनानै ला। जोंनि BTC सरकारा मानाव प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव आगुनि माखासे जोंनि दैदेनगिरिफ्रा गोबां हा लानायखौ जों गाज्रि मोनाखै, साहा बागान गायसननायखौ जों गाज्रि मोनाखै, राबार बागान गायसननायखौ जों गाज्रि मोनाखै, खिन्थु मा कारनाव 20,000 हेक्टरनिख्रुइबो बांसिन फ्राय 1.5 लाख बिगानिख्रुइबो बांसिन मानसिफ्रा दिनै गिदिर गिदिर बागान गायसनसेयावबो जोंनि BTC सरकारनो, आगुनि BTC सरकारनो, दिनैनि BTR सरकारनो रेभिनिउ होनो हायाखै। बेखौ लानानै जोङो हेडेक जाबाय दङ। आरो बेखौनो जोङो समान खालामनो थाखाय बयबो आयेननि नोजोराव समान मोनथायखौ मोनथों होननानै जों खामानिखौ मावनो थांगासिनो दङ। बर'नि गेजेराव गोबां सम आगोलनिफ्रायनो गोबांथार खौरां बिजोंखौ जोनोम जाबाय थादों, नाथाय गेजेर ससेयाव बिथांमोनखौ दैखां जानायखौ नुनो मोन्दों। थ' बे हिसाबै खौरां बिजों मोनसे थांनानै थानांगौबा माबायदि मोनसे रायजो राजाफ्रा सहाय खालामनांगोन आरो नोंथांमोननि सरखारनिफ्राय माबाफोर पलिसि लादों नामा हेफाजाब होनो थाखाय? ओरैनो परस्पर मोनसेया मोनसे सासेया सासेखौ हेफाजाब होलायोबासो थांनानै थायो आरो होमबासो जों समाजनि स्रिस्थि जायो। दा गुबुन हारिखौ नाय, गुबुन हारिया नोंथाङा जुदि माबा मोनसे मोजां खामानि मावदोंबा एप्रिसियेसन खालामगोन, गोरोन्थि लामाजों थांदोंब्ला मोजां लामाजों थांनो थाखाय नोंथांखौ मोजां लामा दिन्थिगोन। फारसेथिं मा होनो फाइनेन्सियेलि सोरबाया उइक जादोंब्ला बेखौ फाइनेन्सियेलि जाखांथों होननानै गुबुन मोनसे लामा दिन्थिनानै होगोन। बे गुबुन हारिनि गेजेराव सोलिलायो, खिन्थु जोंनि समाजनि गेजेराव सासेया सासेखौ सिङाव दोननानै गाव माबोरै जौगानो हागोन बेक्तिगत भाबै बेखौ जों बयबो सानलायलायो। थारमाने जों दा डेभेलपिं प्रसेसआव थानायखाय बांसिन सेल्फ डिपेन्डेन्टखौ जोङो सानग्रोयो। बे समाजनि मोनसे नितिखा। बर'आ बे पर्यायाव फैदों, बेनि जाहोनाव जोंनि गेजेराव गावबा गाव आदा बुगाव बांसिन जागासिनो दङ। गोदोनि बायदि जोंनि जा सान बिखान्थि बे जोंनि गेजेराव गैलियानो। बेनिखायनो आंनिफ्राय मोनसे आंनि बेक्तिगत एक्सपिरियेन्सनिफ्राय आं बुंनो नागिरदों, थुलुंगालायनाय, हामबाय होननाय, बेयो गोरोन्थि जादों होननानै आसि दिन्थिना होनाय, बेफोरखौ जुदि जोङो माबा खालामलायनानै होनो हायोब्ला जोंनि खौरां बिजोंफोरा बा पर्टेल निउसफ्रा मालाबाबो थैनाय नङा, आंहा आसा दङ। बिनिफ्राय जोंनि सरकारा स्पेसियेलि फाइनेन्सियेलि थोंजोङै हेफाजाब होनो हायाखैब्लाबो पर्टेल निउसफोरखौ पारमानेन्टलि जोंहा जेरावहाय इलेक्ट्रनिक मिडियाजों बानायनो हायाखै, पेपार मिडियाखौथ' दानि जुगाव जोंनि मानसिफ्रा फरायलानो। आगोल जेसेबां जोङो निउस पेपार फरायोमोन, दाथ' फरायनायखौनो नुला। बेनिखायनो जोङो जोंनि पर्टेल निउसनि गेजेरजोंनो जोङो माबोरै हारिखौ बोखांनो हागोन बेनि बेब'स्थाखौ जोङो सावरायबाय थायो। आसा दङ जोंनि सरकार थासान्दिसेयाव जोङो हानायमानि हेफाजाबखौ होलांबाय थागोन।